रामचंद्र गादनी रंजित देबबर्मा एमएलए अकगनो एसेम्बली को संग रंजित देबबर्मा जों तमाय सिनी देशद्रोही बैनि थै नुंनाय जों सिनी जतन मैदो दं आबना कताल के साना कोया कत बरकनि बिहिक बसा बुथारखा कत बरकनि बसाय बुथारै रान्दि खायखा अमहाय देशद्रोही आगेबो देशद्रोही ताबो देशद्रोही उलाबो दंनायबो देशद्रोही आबनि बागै ओ देशद्रोही कायसा कथार एसेम्बली गो कायसा कथार एसेम्बली गो अशोक स्तंभ ते नेशनल फ्लैग नेतगी क्वेश्चन खायनानि से बनि क्वालिटी क्रय नंबर 1 आंसर नंबर 2 बोनो आं रिप्लाई रोआनि मतन बोनो आं उपयुक्त बरक उंजागिया हायफानानि रक सोंखाबा मा सानाय तानि खांखे आसके सिनि बरकबो बाक्सा बरक आं जतो गैया बाक्सा बरक आ देशद्रोही रंजित हायरनि कक बायनो इमांगो तंथगैथुं आंनो बलासिगो खाबो मा खामो खरकसा देशद्रोही हाय बरक रगनोसि जों एमएलए सुनाय रहर रामचंद्र गादनि कपाल आं बेलायखे वाना तामनि खांखे तेसिनो रामचंद्र गाद देशद्रोहीनि साराते नेता का हमरो करि खादेबा बनो बाहायखे नेता समै रग एसेम्बली रगो अंखायबा सिलाय सिमिसि कक फायना आइन पाइलुक सिजा जायो अर फाइबो बहाय तो फैजाखा बरि बागै आं खामाया फार आबनि बागै बनो आं सानाय आं बनो सि सासिनाय ताबो सिनि देशद्रोही सिनि रंजित आतानो सि सासिनाय रोंयाफा नों सक फैजालहा तेसा सरंगै एसेम्बली रगो कक सादि नंबर 1 मिनिस्टर ऑफ स्टेट रैंक और नेशनल फ्लैग यूज दे खायमा खायमेया आबना बतो सिजा जाया ते तिप्रा मोथानि अक्रा अंखांखे बनि मोथानि अक्रा अंखांखे बसिनि प्रदुर जिसी बतो ते बसिया इंगे बरले बरक सरंसिनैबा बैनि थानिपा सरंजादि नेशनल फ्लैग सबाय यूज खायमा अशोक स्तंभ सबाय यूज खायमा जदि रोंयांखा आरो सरंफायदि फिलै फोरोंग्रहनाय आबनि बांगै अमते हायसों रोंया सिया तै देशद्रोही रक फायमानि सुदु बर व्यक्ति अटैक खायनि सिमसि सुगु दफानो मिसलीड खायनि सिमसि सुगु ना एसेम्बली को कायखा काहाम कायसे टिसा फायमा ना दफानि को कायसे सामा अराते कायसे साफिनाय एसेम्बली ऑफ फायखांके दफानि कक सानानि बां हिसंग रहर हा दफानि कक कायसे सामैया बेतन बारे रोदि पातल खने तिनि जराति बेतन करिसि साम खायतुंको बरला आरो एमएलए बाता बारे रोदि रोसि ऑफिसन पार्टी निंगै फायले अतस सिनि बरक गोबां माटाल एडिसि एलाका वो सिनि बरक गोबां मा विश्वकर्मा योजना गो हाबिया आबनो निरो तिनि मीडियानि बिसिंति सागो ओ तिप्रा मथा जायिं यारो ओ एडिसि एलाका विश्वकर्मा योजना स्कीम खब जाया तो मन आबनो सराना कथे सानानि रोबरोंया सबसिया सब सुग्या आं टीआरपीसी नि चेयरमैन नंगै सिनि मिनिस्ट्री गो एमएससीमी गो लेटर सिखा एडिसि एरिया मां सिनि बरक दे त्रिपुरा हागो 85% सिनि एडिसि अंडर सिनि बरक जदि एडिसि नि ऑप्शन करि खांखे और भाइके सिनि बरक रो ओ जि विश्वकर्मा योजना वो हामानाय बाइके मानाय आबनो बार जों सेंट्रल गवर्नमेंट लेटर रखा सीएम बाय कक सालायखा सीएम बो ताफानाय सेंट्रल गवर्नमेंट इनफरमेशन रखा ताबक आबोनि स्टडी सलायदो ताफानाय विश्वकर्मा योजना नि एडिसि नि हा इंक्लूडिंग याको आं सानाय एडिसि हिनिरो आसोगलाय ईएम उंगलाय सालाय तंगले बेटन एन्जॉय खायनाय तंगले आब्रगनो तुइगि आं तिनिरो नो ऑर्डर सिरोसिनाय तानि खांखांके दफानि सामं खायनानि बमंतैनिरो दफानो मिसलीड खायनानि निरो अधिकार करै दफानि सामं खायनाय पाताल खैना निरो ऑर्डर खायनाय दाइति पीएम विश्वकर्मानो एडिसि ने इंक्लूड खायहि निरो पक्ष थेकेबो एडिसि ससालो बेनिरो सिले डिमांड खाय अब ऑर्डर सि तानि खांखाव मसिनि अधिकार हानि बाङै निरो ऑर्डर खायगो जे दाइति निरो अमनो डिमांड खायजे जादि नंबर 1 नंबर 2 आं तिप्रा मथानि बारि मेबो और जगह इंक्लूड खायसासिनाय हा 365 दिनो तिप्रा मथानि चेयरमैन प्रदुर जी बसका आधा सेकेंड हाइरो कागै फुनु आ 365 दिननि 6 घंटा रो मैबो फातारो मोनै गै बेरायदो आबो बायनो तिप्रा सारबो ओ जों ताबो yok नाय हा ngलायदों अमति हाय बुतुआ काखगदि जों कुरिया काखगदि होय देबा बुतुआ काखगदि दफाताबो पासना निजरा सिसाना निजरा ते कैसा जा रीजनलाइज सेंटिमेंट दफानो हमजक माने रीजनल पार्टी जों खारि लेबले रीजनलाइज सेंटिमेंट नेशनलाइज सेंटिमेंट बायताबो थागै सामं खायजगनाय जरा आबनि बाङै
BJP इंखा जत्तनि स्लाय रिजनलाइज सेंटिमेंट नो रेस्पेक्ट रनाय आमनि बांगै BJP नि बिसिंतै सिनि दफा नति सालायनि बांगै BJP नि नाहार मंगो गदालै ओ दफा माबासानाय और नियो पाताल किन्यानि उंक्लौगा के पाताल किन्या गो बे तिब्रा मथा ताले गो बे कॉन्सेस सुगलाय थुं मग जा हा कक्रिखा बे थमायखा दाबिद कैसा तो मया असेंबली को कहा आसक सिनि बरम कबां मा स्कीम को लाइजो का आबनो स्टॉप मया जे रहर जा माने आबनो इम्प्लीमेंट खाइमया बस रहर जाखा त मा खाइखा ताबो जरतै मुंसा मारि करै एन्जॉय खेलाय तंगु याके सिनि बरम नि पखरकनि बुमुंतै आबनि बांगै अमति हाय देश टु हिर कक समारो तुमुंनो ककनि कक तुमुंनो सालसादिनो बर कमनि माजरा माननाय गाहाम माननाय ते अमनि माजरा रगनो अमहाय जे सामं सित्रा तांगै जनगण मिसगाइड मिसलीड खाइतंमनि सियारंयागै पाब्लिकनि रिप्रेजेंटेटिव फाइगै आजागाव तमानि बांगै वालाय माने तामजानि कख्रां फिल्म ब्लू फिल्म नायमार मतो इसे वालाय फैगै अरे दफानि सामं तांगानि बांगै दफानि डिमान्ड तो वालाय दिता वालाय के असेंबली को वालाय जानाय तमानि बांगै बा डेभलपमेंट नि बांगै निन दफानि अधिकार बरक कसागै त मनक दि वालाय दि ब्लू फिल्म तैमार न वालाय लायगै हा बेतन तै कक साफायगै बै नेशनल फ्लैग तैमार नेशनल असुग समथे बा मासे बाइके थेपा मा सोरंदि हायनि बांगैनो किसा एजुकेटेड ना नांगो किसा लीगल साइज सिना नांगो अमते हायख्लै जेफ्रो पब्लिक रिप्रेजेंटेटिव फायनाय आफ्रो दफा राखथथ उंनाय आबनि बागै आं साना मुसुगो तिप्रा मथानि नाहार मुमकरै याफां बुसु करै नक बारो कबन तै कबन लागि ताबो मुंसा करै आबनि बागैनो बरंनि कक रगबो याफां बुसु करै